सुस्रांनायाथ' जेबो सुस्राङाखै दा सारमोनहा नायलांजागोन जेबो माने लामा सामा माने जोङो नुनो मोनाखै माने जोंहा नांगौ बायदि खामानिखौ जोङो मावनो हायाखै जों बेनिखायनो गौतम सारनो जोङो भट होनाय जादों इउ पि पि एल सरकारा जोंनो जिबायदि गिदिर खामानि मावना होलांबाय जों बेनि थाखाय बिराद गोजोननाय दं रायजो हिसाबै प्रमद सारखौ दिनै प्रमद सारा 5 बोसोराव जोंनो बेखिनि खामानिखौ मावनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर आरो फिन आरो फैफिननांगौ प्रमद सरकार आरो इउ पि पि एल सरकार फैनांगौ बेनि खुलुमबाय जोंथ' दा बर' हिसाबै जोंहा माखन सरगियारिखौनो रायजो राजाफ्रा बुहुत हास्थायदों आरो खननै गाव निदलयावनो देरहालांखांबाय दा जोंबो बेखौनो हास्थायो जि बर' हिसाबै देरहानांगौ जिहेतु सासेल' दा केन्डिडेट जानानै बर' हिसाबै मथंगुरि समस्तियाव दा आरो इउ पि पि एल सरकारा जोंनो जिबायदि गिदिर खामानि मावना होलांबाय जों बेनि थाखाय बिराद गोजोननाय दं रायजो हिसाबै प्रमद सारखौ दिनै नैबे सामथाइबारि एरिया बा अक्सुगुरि रिजार्भआ ओरैबायदि 50 बोसोर 60 बोसोर जालांबाय दैमा खुरनानै रावबो सरकारा जोंखौ नायफिनाखैमोन रावबो सरकारा जोंनो बे मोन्थायखौ होआखैमोन हानो मोन्थाय सेस्ट्र जोंनि गेजेर जाथाया जाहैबाय हा जों हा नङाबा जेबो गैया हा मोन्थाय मोनाबा जों जेबोआनो गैया जा हानि मोन्थाय मोननानै जोंनि रायजो राजाफ्रा बे सामथाइबारि अक्सुगुरि एरिया ओरैबायदि जोंहा प्रमद सारखौ गोजोननाय बावहरो जोंनिफ्राय गामिनिफ्राय जोङो दा बे दैमा खुरजानाय एरियाया मथा मथि जोङो 500 गिरि दं 500 गिरियाव ओरैनो हायेस्ट बुरजा नङा हाया 1 बिगा आधा बिगाल' जोङो बिनि थाखाय बे 50 बोसोर 60 बोसोर 40 बोसोर जानायनि उनाव दिनै प्रमद सारा 5 बोसोराव जोंनो बेखिनि खामानिखौ मावनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर आरो फिन आरो फैफिननांगौ प्रमद सरकार आरो इउ पि पि एल सरकार फैनांगौ बेनि गौतम दासआ बिथाङा मावफुं सोद्रोमामोन नोंथांमोननि जायगायावनो बिथाङा नोंथांमोननि मथंगुरि बियाबनिनो सासे बिथाङा गोख्रों दैदेनगिरिमोन बिजेपिनिफ्राय नोंथांमोननि जायगायाव फैनानै रायजो राजाफोरनि समाधान बा जेंनाफोरखौ सुस्रांनायाथ' जेबो सुस्राङाखै दा सारमोनहा नायलांजागोन जेबो माने लामा सामा माने जोङो नुनो मोनाखै माने जोंहा नांगौ बायदि खामानिखौ जोंनो मावनो हायाखै जों बेनिखायनो गौतम सारनो जोङो भट होनाय जादों जोंहा जिहेतु जोंनो गिदिर खामानिखौ मावना होबाय प्रमद सारा जों बेखायनो जों प्रमद सारनो होगोन मथंगुरि समस्ति हिसाबै जोंहा माखन सरगियारियानो देरहाखागोन बेखिनियानो